Hello लोगोफोर, welcome by my Hindi Let's Vlog channel-आव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय थाबावबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आ मोनसे ब्लग एबा मोनसे जानायनि चेलेन्ज जानाय नङा लोगोफोर। आं नोंसोरनो जास्ट मोनसे इनफरमेसनसो होनो नागिरदों लोगोफोर। बे इनफरमेसना जाहैबाय लोगोफोर, आं भिडिअ'खौहाय हिन्दीनि लाबोयोमोन नालाय, आं दा हिन्दीनि लाबोनाय नंला आरोना लोगोफोर। आंखौ हिन्दीनि भिडिअ' लाबोनायखाय रावबो सापर्ट खालामा आरोना लोगोफोर। ओंखायनो आं दा बर'आव लाबोसिगोन। आसा खालामबाय नोंसोरखौ आं सापर्ट खालामगोन होननानैहाय आसा खालामबाय थाबाय लोगोफोर, जाहाथे आंबो गाहायनिफ्राय गोजौ थाखोसिम जायखिजाया गोजौ लेभेलसिम थांनो हानाय बायदि लोगोफोर नोंसोरनि अननाय आरो मददखौ मोननानै लोगोफोर। जों गावजों गाव मदद होलायाब्लालाय बोरै दावगानो लोगोफोर। बेखायनो आंबो नोंसोरखौ सापर्ट खालामगोन, नोंसोरबो आंखौ सापर्ट खालाम आरोना लोगोफोर। दा आं भिडिअ'खौ बारा गोबाव लाबोनो सानाखै लोगोफोर, मानो होनब्ला आंनिबो खामानि दं नालाय लोगोफोर। दा दसे टाइम मोननायखायसो आं मोनसे इनफरमेसन होनायसै आंनो आंनि साबस्क्राइबारफोरनोहाय होननानैसो आं भिडिअ'खौ लाबोनाय जादों लोगोफोर। दा आं आसामाव गैया नालाय, आउटस्टेटआवसो दंफैयो नालाय, कर्नाटक, माइसुर, बेंगलरावसो दंफैयो नालाय आङो। बेखायनो दा आंनि टाइमानो मिलाया नालाय लोगोफोर। ओंखायनो आं दा भिडिअ'खौहाय बारा गोबाव लाबोनो हानाय नंला आरोना लोगोफोर। नोंसोर साननो नाङा आरोना लोगोफोर, बियो मोनसे बेंगलराव थांनानै खामानि मावहैग्रा मानसियालाय मा भिडिअ' लाबोनो हानो, मा भिडिअ' मोजां लाबोनो हानो, बेफोरबायदि साननो नाङा आरोना लोगोफोर। नाजागोन आंबो, माने खामानि मावग्रा हिसाबैब्लाबो आं समनि गेजेरजोंहाय खारफानानै जाहाथे आंबो माने भिडिअ'खौ लाबोनो सानगोन आरोना, लाबोनो नाजागोन लोगोफोर। बिदि साननो नाङा आरो लोगोफोर, माने नोंसोरो जास्ट आंखौ सापर्ट बां खालाम, जायखिजाया आं हानायखिनिखौ नाजागोन आरोना लोगोफोर। आं भिडिअ'खौ इयावनो दोनसिगोन लोगोफोर, नोंसोरो सापर्ट खालामदो आरो आंनि चेनेलखौहाय सोरबाफोर नुनानैहाय एरैनोबानो दाथांसै लोगोफोर, माने सापर्ट खालामदो, साबस्क्राइब खालामदो, लाइक शेयार खालामदो आरोना लोगोफोर। गोसो गोथारै गावसिलाबायना होदो आरोना लोगोफोर। आं बेखौनो बुंनानै दोननाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ'आव फिन खनसे लोगो मोनबावगोन लोगोफोर।